हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोसेनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जादों फिथाखौ देनायनि सिगां मा खालामो बेखौ नोंथांमोननिसिम दिन्थिनाय जाबाय। गिबियावनो माइरंखौ सुग्रोना लानाय जाबाय, बेनि उनाव सोमनानै दोनबाय। दायो बे माइरंखौ सोमनाय समानो जादों मोनानि 5:30। दायो बेखौ सोमना दोनबाय, बिनिफ्राय गाबोन फुङावसो फिथाखौ देनोसै। दायो दैखौ गहोनो थाखाय औवानि खादायाव दान्दिसे सम दैखांना दोननोसै। Saya begini, mai berarti jana mata, jana mai berarti sembuh ada mau begini dia, kupu kegabun nih kan, jigo ya nada ada, ini macam ni kira. Itu dulu lagi mana? Bilang lebih dah. भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर।